बे समाव रोजा रोजा लाइमोनफोरनि थाखाय बा लाइमोनफोरा जाय लाइमोनफोरा बे समाव गुबुन गुबुन आयदायाव आनजाद होदों एबा बे समाव बिटिसिनि जे साख्रिनि थाखाय बे समाव आर'जलाइ गथायनानै बे समाव रिजाल्टनि थाखाय एबा फिथाइनि थाखाय नेबाय थादों बे नेबाय थानाय बे लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां एबा बिथांमोननि जे आनजाद एबा फिथाइनि सायाव बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बिटिआरनि गाहाय खुंगिरि प्रमद बर' बिथाङा फोसावथायनि गेजेरजों एबा बिथाङा फोरमायथिदों जे फैगौ बिटिसि बिसायख'थिनि जे कड अफ कन्डाक्ट नांनायनि आगोलावनो गासैबो जे बिजाथिनि जाय बिथांमोना आनजाद होदोंमोन एबा बे समाव गुबुन गुबुन बिफानाव एबा डिपार्टमेन्टआव बिथांमोना आनजाद होदोंमोन बे आनजाद होनायनि फिथाइखौ कड अफ कन्डाक्ट नांनायनि सिगांनो बे समाव फोसावथायखौ होगोन होनानै बाथ्रा बुंथिदों एबा फिथाइखौ होगोन होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव रोजा रोजा लाइमोनफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां जाय बिथांमोना बे समाव गुबुन गुबुन बिफानाव साख्रिनि थाखाय बे समाव आनजाद होदों एबा बे समाव इन्टारभिउ होदों बे इन्टारभिउ होनाय बिथांमोननि थाखाय बे समाव गोजोनथाव खौरां जे फैगौ बिटिसि बिसायख'थि एबा बिसायख'थिया साखाथिथारावनो आरो बेनि सिगां एबा कड अफ कन्डाक्ट नांनायनि सिगांनो गासिबो रिजाल्ट एबा फिथाइ बे फिथाइखौ होगोन होनानै बाथ्रा बुंथिदों बिथां बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा बे समाव गासिबो लाइमोनफोरनि थाखाय एबा साख्रि जाय बिथांमोना सिगांनि सानाव आनजाद लिरदोंमोन बे आनजाद लिरग्राफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरांखौ होदों बिटिआरनि खुंगिरि प्रमद बर' बिथाङा एसबिआ खामानिखौ मावगासिनो दङ बिथांमोना जाहाथे मोजाङैनो जायो मोननांगौ बिजाथिया मोनो बेखौ नोजोर बोनानै प्रपार स्क्रुटिनि खालामगासिनो दङ बेनिखायनो सम लादों आं सान्दों इलेक्शन कड अफ कन्डाक्टनि सिगाङावनो बयनोबो जों एपइन्टमेन्टखौ होनो हागोन एसबिआ खामानिखौ मावगासिनो दङ बिथांमोना जाहाथे मोजाङैनो जायो मोननांगौ बिजाथिया मोनो बेखौ नोजोर बोनानै प्रपार स्क्रुटिनि खालामगासिनो दङ बेनिखायनो सम लादों आं सान्दों इलेक्शन कड अफ कन्डाक्टनि सिगाङावनो बयनोबो जों एपइन्टमेन्टखौ होनो हागोन एसबिआ खामानिखौ मावगासिनो दङ बिथांमोना जाहाथे मोजाङैनो जायो मोननांगौ बिजाथिया मोनो बेखौ नोजोर बोनानै प्रपार स्क्रुटिनि खालामगासिनो दङ बेनिखायनो सम लादों आं सान्दों इलेक्शन कड अफ कन्डाक्टनि सिगाङावनो बयनोबो जों एपइन्टमेन्टखौ होनो हागोन एसबिआ खामानिखौ मावगासिनो दङ बिथांमोना जाहाथे मोजाङैनो जायो मोननांगौ बिजाथिया मोनो बेखौ नोजोर बोनानै प्रपार स्क्रुटिनि खालामगासिनो दङ बेनिखायनो सम लादों आं सान्दों इलेक्शन कड अफ कन्डाक्टनि सिगाङावनो बयनोबो जों एपइन्टमेन्टखौ होनो हागोन